खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 12 एप्रिलनिफ्राय हारिमु ट्रेक दोरोंजों लोगोसे क'क्राझाराव बावखुंग्रि फोरबोआ फैफिनबाय। 13थि बावखुंग्रि फोरबोआ 12 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिल 2026 सिम क'क्राझारनि हरिनागुरियाव सानथाम दोरोङारि, साहसगोनां आरो सुबुं समाजनि रंजानायनि खोथा होनानै गोथां गाब आरो हारिमुआरि जोंखांनायाव फैफिनदों। बे बाथ्राखौ बिटिसिनि एमसिएलए आरो बावखुंग्रि फोरबो बानजायग्रा आफादनि मासिगिरि धनेस्वर गयारी बिथाङा सनिबारखालि जथुमसालियाव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। थांनाय बोसोरफोरनि बादिनो बे फोरबोआव दोरोङारि हाजो ट्रेकिं बादायलायनाय, हादोरारि गेलेनाय बादायलायनाय आरो हारियारि जाग्रा मुवा गलाफोरजों लोगोसे जिउनां हारिमुआरि हाबाफारि जेरै बैसागु मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय आरो गुबुन गुबुन हारिनि जानानै मेथाइ आरो मोसानाय दिन्थिफुंनाय जागोन होनना गयारी बिथाङा बुङो। रंजानायखौ बांहोनानै हाजो ट्रेकिं बादायलायनायाव गोसो बोनो हानाय नोगोद रां बान्था होनाय जागोन, जेराव हौवा आरो हिन्जाव मोन्नैबो थाखोनि देरहासारगिरिफोरा सेथि, नैथि आरो थामथि मासि आवग्रिनो थाखाय फारियै 50,000 रां, 30,000 रां आरो 20,000 रां बान्था होनाय जागोन। दोरोङारि हादोरारि गेलेमुफोराबो मिरु जायगा लागोन, जेराव खमलायनाय, गिला गेलेनाय आरो बिफां बुखुनाय दं। खमलायनाय बादायलायनायनि देरहासारनो हानाय बिथांमोनहा हौवा आरो हिन्जाव मोन्नैबो थाखोनि जौसिन मोनथाम मासिनि थाखाय 10,000 रां, 7,000 रां आरो 5,000 रां बान्था होनाय जागोन। गयारी बिथाङा बुङो दि ट्रेकिं बादायलायनायाव हादोरनि गुबुन गुबुन हादोरनिफ्राय बाहागो लागिरिफोरा बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जायो। बिथाङा गासै थाखोनि सुबुंफोरखौ 14 एप्रिलाव जानो गोनां बे फोरबोआव बाहागो लानो थाखाय उदाङै हांख्रायहरदों। गुबैयै 14 एप्रिलाव जानो गोनां दोरोङारि सुबुं हाजो ट्रेकिंआव बाहागो लानो थाखाय। गुबुन मोनसे खौराङाव दङ डिब्रुगड़आव मोसौ खावनायनि दान्थे-बिदान्थेया हिंसा, गुलि गावनायाव लाइमोनफोरा जोखोम। डिब्रुगड़ जिल्लानि चाउलख'वा ओनसोलाव मोसौ खावनाय सिन्डिकेटजों सोमोन्दो थानाय मोनसे गोबाव समनिफ्रायनो सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेया सनिबारखालि हिंसायारि दाङाबाजियाव महर लायो, जेराव लांदां गावलायनाय, पेट्रल बमा गाग्लोबनाय आरो गोबां बुफाय-बुसि खालामनायनि खौरां मोन्नाय जादों, जेराव सासे सुबुङा गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सेंग्राखौ आबिद आहमेद होननानै सिनायथिनाय जादों। बिथांखौ मेगनाव गुलि नांनानै एएमसिएचआव लांनाय जादों। दासान्दि बिथांनि आइसिइउआव फाहामथाय सोलिगासिनो दं। जायगानि फोरमायनाय बादिब्ला हिंसायारि महर लानायनि सिगां गोबां साननिफ्रायनो मोन्नै हान्जानि गेजेराव दाङाबाजि सोमजिगासिनो दंमोन। जोखोम जानाय सेंग्रानि नखरनि सोद्रोमाफोरा अजद होदों दि बे गाग्लोबनायखौ मिन्टु आली मुंनि सुबुङा खालामदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ थाखो 12आव 78 जौखोन्दो नम्बर मोननायनि उनाव कर्नाटकनि फरायसाया गावखौ फोथैना लायो। मोनसे दुखुनांथाव जाथायाव कर्नाटकनि हुबलीआव सनिबारखालि नैथि पिइउसि क्लास 12 नि सासे फरायसाया सेथि थाखोनि फिथाइ मोननायनि उनावबो आनजादनि दिन्थिफुंनायखौ लानानै दुखुआव गोग्लैनानै गावखौ फोथैना लायो। थैनाय सुबुंखौ 18 बोसोर बैसोनि श्रावणी मारुति काले होनना सिनायथिनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला श्रावणीआ कनकदास कलेजाव फरायगासिनो दंमोन आरो बियो कमार्सनि फरायसामोन। बियो फरायसुला होननानै मिथिजायोमोन आरो बियो फोथायनानै बर्ड आनजादाव बाहागो लादोंमोन। गावनि लोगोफोरखौबो बुंदोंमोन दि बियो 100 जौखोन्दो नम्बर मोनगोन, नाथाय बियो 78 जौखोन्दो नम्बर मोननो हादों। बेनि उनाव बियो गोब्राब गोसोआरि जेंनायाव गोग्लैना गावनि न'आवनो गावखौनो फोथैना लायो। बे जाथाया बिथांनि नखरखौ सोमोनांहोदों। नखरनि सोद्रोमाफोरा बुंदों दि बियो फरायसुला आरो सांग्रां आरो मोजां फिथायखौ मिजिंथिदोंमोन। जेब्ला बियो मिजिंथिनाय बादि नम्बर मोननो हायाखैमोन, अब्ला बियो गोख्रों आगान लादोंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ भारतनि बक्सिं स्टार लाभलिना बरग'हाइआ फिन खेबसेबाव हादोरखौ गोग्गानाय खालामदों। नाथाय बे बाराव बिथांनि जाफुंसारनाया मोनसे मेडेलल' नङा। मोनसे गोब्राब थासारिजों थांनायनि उनाव, जेराव बियो बक्सिं गेलेनायखौ फ्राय नागारदोंमोन, लाभलिनाया एशियान बक्सिं चेम्पियनशिप 2026 आव ब्रन्जनि मेडेल देरहानो थाखाय गोख्रों फैफिनदोंमोन।
बे टुर्नामेन्टआ मंगलियानि उलानबाटाराव जादों, जेराव लाभलिनाया गोख्रों जुजिदोंमोन नाथाय सेमिफाइनाल बाउटआव उजबेकिस्ताननि अजीजा जकिर'भाजों 0-5 जेननो गोनां जायो। बिथाङा फाइनालाव गेलेनो हायाखैमोनब्लाबो बिथांनि ब्रन्जनि मेडेलआ गोहो आरो फैफिन्नायनि नेरसोन जायो। 2024 मायथाइनि उनाव जायखिजाया गाहाय हादोरनाङारि टुर्नामेन्टआव बियो गिबि मेडेल। बेयो ब्रन्ज जानो हागौ, नाथाय बियो आंनि थाखाय सनानि बांसिन ओंथि दं होनना बिथाङा बुङो। गुबुन मोनसे खौरांआव दङ, बेकी दैमायाव आयेन बेरेखायै खनिनि खामानिया खुंथायारि सांग्रांथिनि थाखाय दावराव-दावसि सोमजिहोदों। बरपेटा जिल्लानि बागबार रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय चयख'वा आरो बेकी दैमा ओनसोलफोराव गोबां आयेन बेरेखायै खनिनि खामानिया सोलिगासिनो दं। ट्रेक्टर, जेसिबि आरो गोहोगोरा पाइप मेसिन बाहायनानै गोबां सुबुंफोरा बेफोर खामानिखौ 24 घन्टा मावबोगासिनो दं। बेफोर अपारेसनफोरखौ नुनो मोनदोंब्लाबो बरपेटा रड हाग्रा महकुमा आरो बरपेटा हाग्रा खोन्दोआ जेबो खामानि गैया, जायनि जाहोनाव फोजोबस्रांनायखौ होबथानाय जायाखै। बे खुंथायारि नेवसिनायनि जाहोनाव दैमा रुगुंनि हारिफोरखौ बांसिनै लोरबां खालामना होदों। बाला आरो हानि थाद'नाय गैयै दिहुननाया दैमा रुगुंनि खुरखानायखौ गोख्रैयै गोख्रैथि होदों, जायनि जाहोनाव गोबां बेसेननि दालांनि दाथायारि दाथायफोरा गोग्लैनायनि खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेनि अनगायैबो जायगानि लामाफोराव आयेन बेरेखायै ट्रेक्टर थांलाय-फैलाय खालामनायनि जाहोनाव थाबायग्रा सुबुंफोर आरो फरायसालिनि गथ'फोरनि थाखाय खैफोदगोनां आबहावा सोमजिहोदों, जायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानो हागौ होननानै गिखांनाय फैदों। ओनसोलनि थागिबिफोरा अजद होदों दि डिभिजनेल फरेस्ट अफिसार मुनिन्द्र तालुकदार आरो जायगानि पुलिसजों लोगोसे हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरनि हेफाजाबजों बे खामानिखौ मावगासिनो दं। आयेन बेरेखा खनिनि खामानिखौ होबथानो थाखाय थाबैनो राहा लानो थाखाय सांग्रां थागिरिफोरा दाबि खालामदों। गुबुन मोनसे खौरांआव दङ, फेन्सि बाजाराव आयेननि फरायसाखौ गाग्लोबदों। खौरां मोन्नाय बादिब्ला दिसपुर ल' कलेजनि सासे फरायसाखौ शुक्रबारखालि फेन्सि बाजाराव साननि सोराङावनो फिसा-फिसौ ट्रेफिक दावराव-दावसिनि उनाव गाग्लोबदों। बे जाथाया जादों जेब्ला गंसे थार गारि, जेराव फरायसाया थांगासिनो दंमोन, गंसे स्कुटिजों एसे सौग्रावलायदोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला असमिया नङै सेंग्राफोरनि मोनसे हानजाया गिबियावनो थार गारिनि सालायगिरिखौ नोजोर होदोंमोन। जेब्ला फरायसाया आखाय होनो आरो बिखौ रैखा खालामनो थाखाय ओंखारलांदोंमोन, अब्ला गाग्लोबग्राफोरा अजद होनाय बादिब्ला गावनि गाग्लोबनायखौ बिनि फारसे खालामदोंमोन। साखिफोरा दाबि खालामो दि गाग्लोबग्राफोरा फरायसाखौ गाग्लोबनो थाखाय हेलमेट बाहायदोंमोन आरो लामानि गेजेराव बिनि जि-जोमखौ बिसिदोंमोन। बे गाग्लोबनायनि गाज्रि आखुआ रायजो-राजाफोरनि गेजेराव रागा जोंखांहोदों आरो थाबैनो बिजिरनायनि थाखाय खावलायो। गुबुन मोनसे खौरांआव दङ, सुवालकुसियाव 6 दाननिफ्राय गोमाना थानाय फरायसा। नखरनि सुबुंफोरा थाबैनो नायबिजिरनांगौनि दाबि खालामदों। आसामनि मुंदांखा टेक्सटाइल नोगोर सुवालकुसियाव सासे फरायसाया गोमाना थानायनि मोनसे गुमुर दं, जाय थांनाय 6 साननिफ्राय गोमाना दं। खौरां मोन्नाय बादिब्ला पानिथांखि ओनसोलनि थागिबि सुस्मिता दासआ नापारायाव थानाय पान्जाब नेशनेल बेंकआव थांनायनि उनाव गोमादोंमोन। जेब्ला बियो न'आव फैफिननो हायाखैमोन, अब्ला बिनि नखरनि सुबुंफोरा मोनसे नागिरनायखौ जागायो, जायनि थाखाय दासिम जेबो फिथाय मोनाखै, जायनि जाहोनाव गासै जायगायाव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिदों। बिथांनि नखरनि सुबुंफोरा बेंकनि सासे मेनेजारनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों आरो बिथांनि गोमानायाव बिथांनि आखाइ दं होननानै सन्देह खालामदों। न्याय दाबिनानै नखरनि सुबुंफोरा सैथोखौ मिथिनो थाखाय गोख्रों आरो पारदर्शी नायबिजिरनायनि थाखाय खावलायदों। सुवालकुसि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय आरो बिबानगिरिफोरा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं दासिम रावखौबो हमनाय जायाखै आरो रावखौबो दायनिगिरि महरै हमनाय जायाखै। पुलिस बिबानगिरिफोरा नोजोर होनानै बुङो दि माबाफोर गाज्रि खामानि मावदों नामा बेखौ मिथिनो थाखाय मोनसे मोजां आरो आबुं नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौरांआव दङ, हायद्राबादनि आइजोआ हौवाजों HIV पजिटिभ थैनि इन्जेक्सन होजानानै गावखौनो फोथैना लादों। हायद्राबादनि मोनसे गोथौवै दुखुनांथाव जाथाया गोबां सुबुंफोरखौ सोमोनांहोदों आरो दुखु फोरमायदों। सासे 24 बोसोर बैसोनि आइजोआ सासे हौवाजों HIV पजिटिभ थै इन्जेक्सन होजानायनि उनाव गावखौ फोथैना लायो, जायनि जुलिनि थांखिखौ बियो नेवसिदोंमोन।
बे जाथाया 11 मार्च खालि जादों, जेब्ला मनहर मुंनि दायनिगिरिया बिथांनि न'आव नारसिननानै हाबदोंमोन आरो गावनि सन्देरजानाय थैखौ बिथांनाव सोनानै होदोंमोन। बे जाथाया आइजोआ गावनि हाबाखौ केन्सेल खालामनायनि दान्दिसे उनावनो जादों, जायखौ सिगाङाव बिसोरनि नखरफोरा थांखि लादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरि आरो बोलि जानांनाय सानैबो बाहागिमोन। हिन्जावनि नखरा जुलिनि सिगां मेडिकेल टेस्ट खालामनो खावलायदोंमोन आरो मिथिनो मोनो दि बे हौवाया HIV पजिटिभ दंमोन। बेखौ मिथिनायनि उनाव आइजोआ हाबाखौ फोजोबनो थिरांथा लायो। दानसेसोनि उनाव शुक्रबारखालि आइजोखौ गावनि न'आव फासि नांनाय हालोदाव मोननाय जादों। बिनि नखरनि सुबुंफोरा बिखौ गोख्रैनो सोरखारि देहा फाहामसालियाव थिसनो, नाथाय डक्टरफोरा बिखौ थैबाय होननानै फोसावो। उनाव दायनिगिरिखौ हमनाय जायो आरो केसनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।